जों फुलखौ दांनायदों ना, गियानजों आंजों फुलखौ दांनायदों, नैबे हाजो फुलखौ ना, हाजो फुलखौ दां नै आबाया लेंबाय थ' जों फुल दांदों ना। हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। नै दिनै जों मिरु बाथौ सिबिसालियाव जोङो बोसोर गोदाननि नुजाथि आर'ज फैदों। मानोना बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो बोसोर गोदाननि न'खराव आर'ज होखांबाय। बे न'खराव आर'ज होखांनायनि थाखाय जोङो मन्दिर सिबिसालियाव जों नुजाथि आर'ज फैदों। मानोना दिनै लोब लोब मानसि फैदों, बिराद मानसि दङ। दा जोङो आर'ज सिबिसालियाव जोङो हाबबाय, हाबनानै जों ज' जिरायबाय बयबो। बेनिफ्राय दान्दिसे समनि गेजेरावनो स्टार्ट जासिगोन। दान्दिसे समनि उनावनो स्टार्ट जासिगोन, गासैबो रेडि जाजोबखाबाय। बोथोराबो बिराद मोजां दिनै, बैसाग समबाबो बैसागब्लाबो बोथोरा बिराद मोजां। मानोना अखाबो गैया, सान्दुङालाय दङ, बेथ' बोथोरनि जाहैबाय, खिन्थु बारबो बारदों, एसेबां गरम जायाखै। बेनिफ्राय नै दा माखासे मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बेसोरखौ माबा खालामदों, टिउन खालामदों। बे टिउन खालामनानै, मानोना आर'जआव जोंना खाम, सिफुं, जथा, सेरजा दामो, दा बेहाय टिउन खालामदों। बिनिफ्राय दा जोंना आर'जआ जोब्बाय, आर'जनि हाबाफारिया जोब्बाय। नाथाय आर'जआ जोबदोंब्लाबो जोंना गाहाय एरिया माखासे बोसोन होयो, संसार जानायनि, न'खर संसारनि, रांखान्थिनि, राजखान्थिनि माखासे बोसोन होयो। न'खरखौ माबोरै सामलायनांगौ, माबोरै बे बोसोर गोदानाव सुखु न'खर संसार जिउ खुंलांनो हायो, बिनि थाखाय बोसोन होनाय जायो। आरो गोबां जाय जायनि माबा मोनसे मिथिनो लुबैनाय, मिथिनो लुबैनानै फैनाय, माबा मोनसे गोनांनि थाखाय फैनाय, बेनि सोमोन्दै सावरायलायनाय जायो। सावरायबाय, बेनिफ्राय जोंना आर'जआबो जोब्बाय। दा बेनिफ्राय जोङो फारि फारि ओंखारलांनो नागिरबाय। सेन्देला बैयावसो। जों थांनोसै, थांनो ओंखारबाय जों, फुजा जोब्बाय। नै नैबेनो गेटआ, भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनानै भिडिअखौ बावनो फोजोबबाय। दा बिदिब्ला बाय बाय।